जोंहा खुंगा जिबाथि बैसागु बिदाय फोरबोआ देग्लाय 8-9 खालारनिफ्राय खुंनाय जाबाय। दिनै गिबि सान 9 अक्ट'। बे गिबि सानाव जोंहा फुंबिलिनि हाबाफारिफ्रा जालांबाय। दा जालांनाय हाबाफारिफ्रा जाबाय फुंनि 9 रिंगायाव जों मेन गेटखौ बेखेवबाय। बेनिफ्राय 10 रिंगायाव जों फ्लेगखौ बिरहोबाय। आरोबाव 10:30 रिंगायाव जोङो गेलेग्रा फोथार बेखेवबाय। बे गेलेनाय आयदायाव थाबाय मोनथाम: भलिबल आरो हिन्जावफोरनि काबादि आरो हिन्जाव हौवा गासैनिबो दुरुं बोनाय आयदा मोनथाम इभेन्ट्स दङ गेलेनायाव। बेखौ जों मावजोब्बाय। बेनिफ्राय दा जोंहा दसेनि उनाव बादायनाया जासिगोन भलिबल, दुरुं बोनाय, बेनिफ्राय काबादि खेला। बेनिफ्राय जोंनिया 2 रिंगानिफ्राय हारिमु बादायलायनाय जागोन। हारिमु बादायलायनायाव दिनै मोनब्रै इभेन्ट दं। बे मोनब्रै इभेन्टआ जागोन। बेनिफ्राय बेनि सिगां जोंनि बे मेन माबायाव स्टेजाव बा पेन्डेलाव थांनाय 2025 जागोन ना इयो 25 मायथाइनि जा मेट्रिक आरो HS फार्स्ट डिभिजन मोननाय 22 जागोन 22 जाय फार्स्ट डिभिजन माने बांसिन बर' आयदायाव नाम्बार मोनदों बिथांमोनखौ एबसुआ बरायनो थाखाय साखाफारा जाबाय। जोंनि मेन पेन्डेलावनो बे हाबाफारिया दा सोलिसिगोन। बिनि उनावनो जोंनि 2 रिंगानि उनाव हारिमु बादायनाया जागोन। आरो दा दसे उननिफ्रायनो गेलेनाय आयदा माखासेया दिनैनि आयदा माखासेया बेखिनियानो बे माखासेया सोलिगोन दिनै। गाबोननि आयदाया जोंहा बादायलायनाय दाबो थाखागोन। दिनैथ' फोजोबनो हाया नालाय गाबोन माखासे थाहैगोन बादायलायनाय आयदाया। जों मोननैल' दोनहैदों गाबोननि थाखाय। ओमफ्राय मा जागोन बान्था राननाय जागोन। बेनिफ्राय गेवलां मेल जागोन। गेवलां मेलाव जों गोबां आलासि लिंहरदों। ओमफ्राय हारिमु बिलिफाङा जोंनि 8 रिंगानिफ्राय जागोन। बेवहाय जों बर'नि मुंदांखा रोजाबगिरि मोनसोन बर' बिथांखौ जोङो हारिमु बिलिफांनि थाखाय लाबोनाय जादों। जोंथ' जोंनि आनसलिकआ बारा बर' मैखोम गामि गैया नालाय बेवहाय जों आसा खालामदों बैसागो हान्जा मोसानाया 7 बा 6टा बा 8टासो हान्जाया बाहागो लानो हागौ। हारसिङाथ' जोबनो गैयै जागोन बायदि मोनदों। बुरजा जागोन हारसिङा। बेनिफ्राय बिहामजोफोरनि जा मा होनदों हान्जा मोसानाय बैसागो मोसानाय बेबो प्राय 6-7टायानो जागोन। बिसोरनिया बेखिनिखौनो आसा खालामनाय जादों। आरो जोंनियाव बेबायदि मैखोम गिदिर बर' गामि गैया नालाय बेखिनिजोंनो जोंनिया जाफुंगोन होननानै आं सानो आरो।